खुलुमबाय गिबियावनो गोनांथारखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दा बावैसो नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव अरुणोदय स्किमनि फैसाखौ सोना हरनाय जाबाय दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम दायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना सोर सोर अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हागोन सोर सोर नोंथांमोना दिनै अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हानाय नङा दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोननिसिम बेसेबां फैसाखौ सोना हरखो अरुणोदय स्किमनि जे दिनै दा बेखौबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा नोंथांमोननिसिम 1250 फैसाखौ सोना हरनाय जायासै दा बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेटबो खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा गोबांनो नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौबो मोननो हानाय नङा दा बेनिखायनो नोंथांमोना सोरबादिया मोननो हानाय नङा दा बेखौबो आङो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बेनिफ्राय आङो नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थागोरबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलाय होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो दा नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ जोंहा जाहैबाय दायो टाइमा 12टा एसे बारबाय दा जेखियानो जाया मानो सोनानै हरबाय आरो नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव अरुणोदय स्किमनि फैसाखौ दा बेनिफ्राय गासै बेसेबांसो मानसिफ्रा अरुणोदय स्किमनि फैसाखौ दिनै मोननो हागोन 37 लाखसो मानसिफ्रा अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हागोन जाहैबाय दा बेनिखायनो एसे माने 3 लाखसो 4 लाखसो बेबादि मानसिफ्रा अरुणोदय स्किमनि फैसाखौ दिनै मोननो हानाय नङा निश्चय नोंथांमोनाबो सोरबा सोरबा मोननो हाया जानो हागौ मानो होनोबा नोंथांमोना दिनै अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हादों जायफोर नोंथांमोननि बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक जानाय दा नोंथांमोननि बेंक एकाउन्टआवल'सो अरुणोदय स्किमनि फैसाखौ सोना हरनाय जादों जायफोर नोंथांमोननिया आधारजों बेंक एकाउन्टआ लिंक जायाखैबा नोंथांमोना आसाखौ लानो नङा नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ दिनै मोनगोन होननानै नोंथांमोना मोननो हाखानाय नङा मानो होनोबा जोंहा बेहाय लिरना होखादों नोंथांमोननिसिम आं बेखौ नायना खोन्थाहरनो सानदों आरो गिबियावनो नोंथांमोना बेखौबो मिथिना लाग्रोदो नोंथांमोना बेसेबां फैसाखौ मोननो हाखोनो नोंथांमोननिसिम सोना हरनाय जाखोनो 1100 थाखा माने 1100 नोंथांमोननिसिम दिनै अरुणोदय स्किमनि फैसाखौ सोना हरनाय जाबाय नोंथांमोननिसिम बेसेबां खम हरनाय जाखो होमबा 150 नोंथांमोननिसिम खम खालामनाय जाबाय माखासे जाहोननि थाखाय खालामनाय जादों मा जाहोननि थाखाय आं बेखौबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाखादों सिगाङावनो दा जिखियानो जाया मानो 1100 दायो नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ दायो सोना हरनाय जाबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना सोरबादिया नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हानाय नङा दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानखाबाय आरो बेहाय लिरना होनाय दंखायो आरो जायफोर नोंथांमोननिया आधारजों बेंक एकाउन्टआ लिंक जायाखैबा नोंथांमोनाथ' मोननो हाखाया कम्पालसरि जोंहा बेहाय लिरना होखानाय दंखाथारो नोंथांमोननिसिम सोना हरनाय जादों मात्र जायफोर बिथांमोननिया आधारआ बेंक एकाउन्टजों लिंक जानाय दा बिथांमोननि बेंक एकाउन्टआवल' अरुणोदय स्किमनि फैसाखौ सोना हरनाय जादों होननानै जोंहा बेहाय लिरनानै होखादों दा बिनिफ्राय गासै बेसेबां मानसिफ्रा मोननो हादों 37 लाखनिबो बांसिन मानसिफ्रा नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ दिनै मोननो हाबाय दा बिनिफ्राय आरोबाव माखासे जाहोननि थाखायबो नोंथांमोना गोबां मोननो हायाखै जेरै नोंथांमोननिया सोरनियाबा दानजानाय बेबादिबो जाबाय नङा होमबा बायदि जाहोननि थाखाय जाहोनाथ' जोंहा गोबां थानो हागौ दा जिखियानो जा मानो नोंनि नामा जुदि अरुणोदय स्किमनि थाखाय दानजाबायबा नोङो अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हानाय नङा दा बिनिफ्राय आरो बांसिना नैबे आधारआ बेंक एकाउन्टजों लिंक खालामनाया जायनि थाखायनो नोंथांमोना गोबां मोननो हायाखै नोंथांमोना गावबागावनि बेंकनि ब्रान्सआवथ' नोंथांमोना हैबाय जेनेबा आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों आंनिखौ लिंक खालामना होदो होननानै दा बेबायदि बुंसेयावबो माने खामानिया जोंनिया थाब जाया नङा होमबा दा बेनिखायनो नोंथांमोनाबो नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ दिनै मोननो हायासै दा बिनिफ्राय शिबसागर सराइदेव गलाघाट जरहाट डिस्ट्रिक्टनिया दिनै 2500 करै फैसाखौ मोननो हाबाय अरुणोदय स्किमनि फैसाखौ दा बिनि थाखायनो माने नोंथांमोननिसिम खमखौ हरनाय जादों 150 थाखा नोंथांमोननिसिम मानि थाखाय खम हरनाय जादों शिबसागर सराइदेव गलाघाट जरहाट डिस्ट्रिक्टआव 2500 करै फैसा सोना हरनायनि थाखाय नोंथांमोननिसिम 150 फैसाखौ खम खालामना होनाय जाबाय जायनि जाउनाव नोंथांमोननिसिम दायो 1100 फैसाखौ सोना हरनाय जाबाय दा बेनिफ्राय आरो मोनसे खोथाबाव नोंथांमोननिसिम दायो बेंक एकाउन्टआव फैसा हाबफैयाखैबो जानो हागौ सोरनियावबा नोंथांमोननियाव हाबबायबो जानो हागौ बेबो नंगौ बाथ्राया नाथायबा दिनै सानसेयाव जायखिजाया नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनजोबनो हागोन दा बेखौ नोंथांमोना साननानै लाबानो जाबाय लासै लासै नोंथांमोननिसिम बेंक एकाउन्टआव सोना हरबाय थागोन आरो बेबादिथ' नङा खेबसेनो दि नोंथांमोननि एकाउन्टआव फैसाया माने एखे टाइमावनो हाबफैजोबगोन बेबोथ' जाया जोंहा एसे प्रसेसिं बायदिसिना लायो दा बेनिखायनो साननैसो नोंथांमोना नायबानो जाबाय दिनै नोंथांमोना सोरबा मोनगोन गाबोन नोंथांमोना सोरबा मोनगोन समफोरसिमहालागै नोंथांमोना मोननो हायाबा गावबागावनि ब्लक अफिसाव नोंथांमोना थांनानै खबर लाहैबानो जाबाय आरो नोंथांमोना बुंहैबानो जाबाय मानि थाखाय आङो एबाराव अरुणोदय स्किमनि फैसाखौ
फैसाखौ मोननो हायासै होननानै दा बिनिफ्राय नैबे आगस्ट मासावल' नोंथांमोना 1100 फैसाखौ मोननो हागोन फैगोन सेप्तेम्बर मासनिफ्राय नोंथांमोना सिगांनि बादिनो 1250 फैसाखौनो नोंथांमोना मोननो हागोन जाहैबाय दा बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हाबाय दानिया नोंथांमोना बयबो भिडिअनि कमेन्ट्सआव कमेन्ट खालामनानै दानिया आंनिसिम खोन्थाहरदो नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव सोरनियाव अरुणोदय स्किमनि 1100 फैसाया हाबखो दा बेखौ कमेन्ट खालामनानै नोंथांमोना खोन्थाहरदो आरो सोर नोंथांमोननियाव हाबाखै नोंथांमोना बेखौबो खोन्थाहर एसे उनावनो हाबनो थांगासिनो दं आं बेखौबो बुंहरनाय जाखादों आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोननिया जुदि माबाफोर प्रब्लेम जानानै दङबा अरुणोदय स्किमनि फैसा हाबनायनि बेलायाव एबा अरुणोदय स्किमनि थाखाय जेनेबा माबा मोनसे नोंनिया जानानै दङबा दा बेखौ नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट्सआवबो कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय दा बेखौबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरखानाय जाबाय दा बेनिफ्राय दा बेलासेयाव आरोबाव नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ लाबोनाय जाबावगोन माखासे नैबे अरुणोदय स्किमनि आपडेटनि बागैनो गोदान एप्लाइ बायदि रोखोमनि 3000 दा बेफोरनि खोथाखौबो नोंथांमोननिसिम दा बेलासेयाव बुंहरनो सानदों मानो होनोबा एबारावथ' जोबोद खम नोंथांमोना मोननो हादों नालाय 1100ल' दा बेनिखायनो 3000 सिम लांनायनि बाथ्राया माब्ला जागोन दा बेखौबो नोंथांमोननिसिम दाहाय आपडेट लाबोना खोन्थाहरनाय जागोन दा बेनिखायनो चेनेलखौ नोंथांमोना बयबो साबस्क्राइब खालामनानै लाखाजोबबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना आपडेटखौ बेबादिनो बे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो दा बेनिफ्राय बे भिडिअखौ बयनोबो नोंथांमोना शेयार खालामनानैबो होबानो जाबाय दा जोबनायाव आं बेखौबो नोंथांमोननिसिम खावलायहरनाय जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों